आं गिबियाव डिमापुर रंजालि बैसागो फोरबोनि जानानै गासै सा सानजा भारताव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय जासियो। डिमापुर रंजालि बैसागुफोरखौ जों 2012 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन। गेजेराव कभिड-19 थाखाय बोसोरनैसो बियो जिरायथ'नाय जादोंमोन। बेनि गाहाय जों बेयाव रंजालि बैसागु फोरबो खुंनाया आं गावखौबो बुंना लानाय बादि जायो। आं गोबां दिननिफ्रायनो मोनसे सिमां दंमोन जे डिमापुर नगरा बर'नि बा कसारि फोलेरनि मोनसे बायखोन्दा नगर। मोनसे समाव जोंनि बियो राजथावनिमोन। दिनै बियो नागालेण्ड रायजोआव थांबाय, बायफ्ले जिफ्ले जानानै दङ। आरो बेयाव थानाय मेस कसारि, डिमासा कसारि, बर' कसारि बिथांमोना गुबुन गुबुन फोरबो खुङोबाबो जोंनि आसाम नाङै गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फोरा बेयाव जों माब्लाबाल' नायनो फैयो। जोङो माब्लाबा बिसम्बियाव बाहायो, गुबुन गुबुन जायगाफ्राव बेनि सावगारिफोरखौ जों बाहायो। नाथाय बेयाव जोङो मोनसे खौसेयैनो लोगो मोनलायनायनि मोनसे परिबेस जों सोरजिना लानो नांगौखौ आं सिमां नुबाय थादोंमोन। आरो बे समावनो 2016 मायथाइयाव जोंनि बर'नि सासे ACS अफिसार नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा डिमापुरजों खाथियाव नांजाबनाय गलाघाट जिल्लानि धनसिरि साब डिभिजनाव SDO सिभिल महरै बिथाङा बिबान मोनदोंमोन। आरो बे समाव जों बिथांजों बे बायखोन्दा नोगोरखौ नायगिदिंफैनो थाखाय, बेरायफैनो थाखाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे दिनानो आं बिथांनो मोनसे प्रस्ताब होदोंमोन, बिथांखि होदोंमोन जे जोङो बे खाथि खालायाव थानाय बर'फोरा, नांजाबना थानाय जिल्लानि बर'फोरा जुदि जों बिबान लायोबा, बानजायनाव लायोबा जों बेहाय बोसोराव खेबफाखोलाय रंजालि बैसागु फोरबो खुंनो हागोन। आरो दा बिथाङाबो गोसो होनायाव जोङो फैनानै मेस कसारि काउन्सिल नागालेण्ड, डिमासा कसारि पिपुल्स अर्गेनाइजेसन नागालेण्ड, कसारि ट्राइबेल काउन्सिल अफ नागालेण्ड बिथांमोनजों जों फैनानै जिरायफैदोंमोन, रायज्लायफैदोंमोन। बिथांमोनहाबो जोंखौ बाथ्राजों मदद होनायनि खोथा होनदों। बिदिनो जों बेखौ खुंबोनाय जादों। आरो जों गिबि समाव नुनो मोन्दोंमोन जे जोङो गलाघाट जिल्लानिफ्राय गाहायै मोसानायखौ लाबोयोमोन। आरो बेनि बुगाजान ओनसोलनि कार्बि आंलंनि मोसाखावरि बिथांमोना मोसाफैयोमोन। जायगानिफ्राय मोसानायखौ नुनो मोनामोन। नाथायबा थांनाय बोसोरनिफ्राय जों नुनो मोन्दों जे कहिमा बर' ससाइटि, डिमापुर बर' वेलफेयार ससाइटि बिथांमोनाबो जोंजों बेयाव मदद होफादों। आरो बेयाव थानाय नाहरबारि, खुसियाबिल, भेलुगुरि, पदमपुख्रि बिनि बर' बा मेस लिरनाय बिथांमोनाबो बेहाय मोसानायनि थाखाय बिथांमोना थुलुंगा मोननो हादोंमोन। आरो बिथांमोना मोसाफैदों। दिनैबो बिथांमोना बेहाय डिमापुर ओनसोलनिफ्राय मोनसे बर' ग्रुप मोसानो फैदों। आरो बेनि गाहाय जाहोनानो जाबाय बेहाय जों माखासे दाननि सिगाङाव रमेन स्वरगियारिनि दैदेननाय बेयाव मोनसे मावबादा लानाय जादोंमोन। बेनिखायनो बिथांमोना थुलुंगा मोनसिनदों। आरो इयुननि समाव बिथांमोना बर' राव रायज्लायनानै बर'नि गाननानै मोसाबावनो बा रंजाबावनो, बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो बिथांमोनाबो जानजि खाफ्रादों। बेखौ जों बरायो। आरो उननि समाव आं सानो बयनिबो मदद हेफाजाबजों बेयो आरो साबसिननिफ्राय हामसिन मोनसे मेहेरगोनां बेयाव फोरबो जानो थांगोन। आरो बिनि थाखाय आं बुंनो नागिरो बेयाव गलाघाटनि बा कार्बि आंलंनि नांथाबना थानाय बा डिमापुराव रायजो जानाय बर'फोराल' नङा, जोंनि सा सानजा भारताव थानाय बा आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि बर'फ्राबो आंनिनो मोनसे फोरबो, जोंनि फोरबो होननानै लानो नांगोन। मानो होनब्ला दा मालाबा साननो नागिरो बेयाव डिमापुराव थानाय बा गलाघाटनि बर'फोरा बैसागु फोरबोखौ खुंदों, जोंखौ लिङाखै, जों माबोरै थांगोन, जों थांबा एसे असुबिदा जाहैगोन नामा। आं सानो गावनो गोसो जानानै मिथिनो मोनबानो जाहाथे लैहोर लैहोर फैनो नाजायो। गाव गावनि खरसाजों, गाव गावनि थानाय राहाजों बेयाव रंजाफैयो। आं बेखौ दिनैनिफ्राय खावलायनो नाजादों। आं मिजिंथिगोन उननि समाव बे बैसागु फोरबोआनो जोंनि सा सानजा भारताव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बर'फोरखौ मोनसे बिसिगिथि गोसो गायसननायनि बेलायाव, मोनसे लोगो मोनलायनायनि मोनसे खाबु होनायनि बेलायाव बिहोमा होगोन। नङाब्ला जोङो डिमापुरखौ गोसो जायो नायफैनो, मालाबा स्रोद स्रादै साफा सानै नायनो फैयो, थाङो। बिथाङा बिनि बाथ्राफोरखौ, बिनि मानसिफोरखौ लोगो हमनो हाया। गतिके आं सानो बेयाव आसामनिबो, बड'लेण्डनिबो, नोंनि बे डिमापुर ओनसोलाव जेरावखि थाया मानो बिनि बर'फोराबो फैनानै बेयाव रंजाफैयो। जों बेबायदिनो गावजों गाव सिनायलायनो हानाय बिसिगिदि गोसो गायसननाया बेयाव मदद होगोन होननानै आं मिजिंथियो। उननि समाव आं बयखौबो खावलायो। दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै मानगोनां MP रोनगोरा नार्जारि बिथाङा फैनो गोनांमोन। फैबाय थानाय समाव बिथांनि माबा मोनसे एंगारनो हायै जाहोननि थाखाय लामा ससेनिफ्राय गिदिंफिननांगौ जाबाय होनना बिथाङा जोंनो खबर मोन्दों। बिथाङा हामलायनाय जासिदों जोंनाव। दिनै बाहाय नागालेण्ड कसारि ट्राइबेल काउन्सिलनि प्रेसिडेन्ट CK मेस बिथाङा गाहाय आलासि महरै दङ।
थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि दानि साहित्य एकाडेमिनि सासे सोद्रोमा तरेन चन्द्र मानगोनां बर' बिथां दङ। बिदिनो इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन आफादगिरि मनरन्जन बसुमतारी दङ आरो कार्बि आंलं जिल्ला कमिटि एबसुनि आफादगिरि गोलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरिखौ लानानै बर' राइटार एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दङ। देरहासार नार्जारी, थुरसिगालि बसुमतारी, गुनिराम बसुमतारी बिथांमोना बेहाय देंखोगिरि महरै मेथाइ रोजाबफैदों आरो जायगानिबो गोबां माने जों जायखौ सिनायनो हाया नाथाय बिथांमोननि गाराङा मोजां बिथांमोनाबो बेहाय गोबां देंखो रोजाबनो बाहागो लादों। आं बिथांमोननिसिमबो साबायखर जासियो। नोंथाङा सासे BKWCनि बेजों लोगोसे हारिमुनि सायाव गोबां गोसो गुदुं जानायखौ दिनै नैबे फोरबोआव नोंथाङा दोंसे मिलौदो देंखो गाव सुजुनाय बेखेवदों, बेनि सायाव मा फोरमायगोन? आसलते आङो देंखो मुलुगखौ बा बर'नि हारिमु, बर'नि जाय समाजफोरखौ जायखौ बर'फोरा गनायथि होयो, स्वीकृति होयो, बिदि हाबाफारिफोरखौनो आं मोजां मोनबोदों। आं उन्दैनिफ्राय एबसु दैदेनबोदों। बर' थुनलाइ आफादाव आं मिरुसिम बाहागो लादोंमोन। आं राइटार एकाडेमियाव दाबो सासे वान अफ दा नेहाथारि हिसाबै दङ। बिदिनो आङो हारिमु आफादाव आं मेथाइ रोजाबनो हाया, गाराङा आंनि मोजां नङाबा आं बिदि सरसा खालामबोआखिसै, दामनाय देनाय आं सरसा खालामबोआखै। आं खिन्थु मालायनि मेथाइखौबो खोनासंना मोजां मोनो। आंनि गोसोआव मोनसे बेरखांनाय फैबाय थादों, गोबां दिननिफ्राय मेथाइ सोरजि